Good evening, my respected judges and my lovely audience. Myself is sawrgiary. I am from Nazary, Bangladesh. My hobbies are dancing and modeling. Thank you. दंफैयो बे समाव लखिमपुर जिल्लानि बगिनदी उत्तर खुलाबाली ब्रह्मपुर बर' गामियाव दंफैयो आं दायो जोंनि लखिमपुर जिल्लानिफ्राय दिनैसिमबो जोङो मोनसे मोसागिरि आरो बेफोरबायदि जों टपिक मोननाय जोङो नुफेराखैमोन बिनि सायाव आं एसे खौरां लानो फैदों आंनि ronjon ब्लगाव नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायजोबबानो जोंनि लखिमपुर हालामनि सासे मोसागिरि जोंहा निजरा sawrgiary बिनानावनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बिथाङा माबोरै मोसानानै एबा माबोरै सोलोंनानै दिनै बिसिमाव जौगानो हादों आरो दायो जों बुंनांगोन बिथांखौ जोंनि लखिमपुर जिल्लानिफ्राय सासे जाखांफु लाइमोन सिख्ला बिथांखौ आं गिबियावनो आंनि ronjon ब्लगाव गिबियावनो आङो बरायग्रोनाय जाबाय नोंथांखौ नोंथांनि गामिखौ आरो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय आंनि चेनेलाव खुलुमबाय आंनि मुङा थराना निजरा sawrgiary आं लखिमपुर जिल्लानि बगिनदी उत्तर खुलाबालिनि दायो नोंथाङा बेसेसिम फरायना दङ आं दा BA फार्स्ट सेमाव जोंहा निजरा बिनानावा फरायनायजों लोगोसे बिथाङा मोसानायजों आरो गोबां बायदिसिना सोलोंथायावबो बिथाङा लोब्बा लाखिनानै गोबां जोंनि लखिमपुर जिल्लाखौ मुंदांखा खालामनो नाजाबोदों आरो बिथाङा नाजाबोबाय थागोन नोंथाङा जितुनाखि टपिक मोनदों बेफोर टपिकआ मा मायथाइनि टपिकमोन बियो मोनसेया नैयो 2014 नि रायजोफोर बेयो जाबाय 2014 नि माने 2014 मायथाइनि मोनसे टपिक ओमफ्राय नै मोनसेया 2018 नि नैबियो जोंनि खुंगा स्निथि रंजालि बैसागु फोरबो बियो जोंनि बगिनदीयाव जानायमोन 2018 नि टपिक बियो ओमफ्राय नै मोनसेया 2019 नि नैबे मोनसेया जाबाय 2019 नि बैसागु 2019 मायथाइनि बिथाङा बिदिनो गोबां टपिक मोननो हादों जोंनि लखिमपुर जिल्लानिफ्राय मोसानायनि हेफाजाबजों बिथाङा गोबां मोसानोबो रोङो आरो बिथांनि मोसानाय क्लिप्सखौ आंनि ब्लगाव नोंथांमोननो ससे दिन्थिनानै होगोन नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथाङा बे सार्टिफिकेट नुनो मोनदों आङो गोबां बे सार्टिफिकेटखौ मानि थाखाय मोननाय जादोंमोन इयो फेशन श'नि मा मायथाइनिमोन इयो 2020 आरो गोबां सार्टिफिकेट दङ बिथाङा मानो होनबा आंनि चेनेला ब्लगसो नालाय आं गोबाङै दिन्थिथ'ला नांगौखिनिखौ आङो दिन्थिगोन नोंथाङा बे समाव आरो नोंथाङा माने उननि लामाखौ नोंथाङा माबायदि लांनो सानदों नोंनि जिउनि लामाखौ आङो सोरनि बायदि मोजां माने माबा मोनबाथाय हेफाजाब मोनबाथाय मोजां माबाखौ लानो सानदों आरो नोंथाङा बेसेबां गोजान थांनानै नोंथाङा मोसानो खाबु मोननायमोन मोसानायाथ' आं लखिमपुर डिस्ट्रिक्टआवनो मोसादो
माने एसे समाबो मिलाया होमबाथाय 9, 10 थानाय सममोन नालाय ओमफ्राय बिदिनो जायगायावनो लखिमपुरावनो मोसादों आरो आं खेबसे ओमफ्राय बिदिनो क्रिस्टि आफाजों मोसानो थांदोंमोन आरो आं साहित्य सभायाव। नोंथाङा दायो गोबां टपिक मोननो हादों आरो नोंथांमोननि गामिनि एबा जोंनि लखिमपुर हालामनि नोंथांमोन बायदि लाइमोन सिख्ला एबा सेंग्रा सिख्लाखौ नोंथाङा बे मोसानायनि बेलायाव बा जिखुनु आयदायाव बाहागो लानो थाखाय माबायदि खावलायो? बेयो गोसोजों खोथा आरो गाव जियाव गोसो मोसानायाव गोसोबा मोसानाय आयदायाव थांनाय मोसानाय आयदायावबो बुहुत माबा दङ आरो फेशन श'आव सोरबा दङ फेशन श'आवबो बुहुत माने दङ आरो जेरै फट'शुट दङ भिडिअ बानायनाय माने एक्टिं माबा लाइनावबो दङ ओमफ्राय बिदिनो बे अपरचुनिटि दं आरो। नोंथांनि बैसोआ दा बेसेसो जाखो? 19 बिथाङा खोब उन्दै बैसोनि सिख्ला दासो 19 जादों 19 बोसोर जादों बिथाङा। बे बैसोआवबो बिथाङा गोबां मोसानानै जोंनि लखिमपुर हालाम आरो बगिनदि हालामनि गेजेराव सासे मुंदांखा मोसागिरि जाना दं। मा राननि बान्था मोन्दों होन्दोंमोनलाय? बैसागु खुंग्रि बान्था मोन्दों आरो ओमफ्राय बैसागु राननि खेबसे सेकेन्ड मोन्दों ओमफ्राय आख' मोसाफिनदोंमोन आङो 2019 मायथाइयाव होमबाथाय फार्स्ट माबा मोन्दों आरो। बिथांखौ दिनै लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा जोंनि लखिमपुर जिल्लायाव आङो दिनैसिम बेफोरबायदि मोसागिरि लाइमोन सिख्ला नुफेराखैमोन आरो बेफोरबायदि ट्रफिक मोननाय आङो लखिमपुर जिल्लायाव नुफेराखैमोन। दिनै आं मिथिना मोनबाय जोंनि लखिमपुरावबो खना खनला गोबां गोनां लाइमोन सिख्ला लाइमोन सेंग्रा खना खनला सम लायै Good evening, my respected judges and my lovely audience. Myself is sawrgiary. I am from Nazary. My hobbies are dancing and modeling. Thank you. लोगोफोर दिनै एसेनोसै आंनि भिडिअआ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आंनि ronjon चेनेलखौ।